नोंथाङा ट्रेन गाखोफेरबाय नामा? जानो हागौ नोंथाङा ट्रेनखौ गाखोफेरबाय, नाथाय बुहुमाव माखासे बेफोरबादि ट्रेनबो दं दि नोंथाङा नुफेराखै एबा खोनाफेराखै। नोंथाङा बेफोर ट्रेनखौ मिन्थिनो गोसो दंब्ला भिडिअखौ जोबजासे नायलांदो। लोगोसे आंनि चेनेलाव गोदानब्ला अन्नानै साबस्क्राइब खालामनो दाबाव। नाम्बार 1 आन्डारवाटार रेलवे। दुबाइआ दायो बेबादि सान्दों दि जानो हागौ बुहुमावनो रावबो बेबादि सानफेराखै, मानोना दुबाइआ दै सिंजों थांलाय-फैलाय खालामनो थाखाय ट्रेन लामा बानायगोन। बिब्दि दै सिंजों ट्रेन लामा बानायनाय लोगो-लोगो दुबाइआ बुहुमनि गिबिसिन देश एबा गिबिसिन रायजो जागोन, मानोना दै सिंजों थांलाय-फैलाय खालामनो थाखाय ट्रेनजों गुबुन दाबसे जायगानिफ्राय दुबाइसिम गोरलैयैनो थांलाय-फैलाय खालामबाय थानो हागोन। नाम्बार 2 जेआर मेगलिब ट्रेन। बे ट्रेनआ बुहुमावनो बयनिख्रुइबो गोख्रैसिन खारनो हानाय गंसे ट्रेन। बे ट्रेनआ वर्ल्ड रेकर्डआवबो मुं दं, मानोना बे ट्रेनआ 600 पार आवार स्पिड खारनो हायो। बे ट्रेननि गोख्रैथिखौ नायनो थाखाय खोरखिफोरबो बानायनानै होनाय जादों, मानोना बे ट्रेनआ एर'प्लेनफोर बायदि गोख्रै खारनो हायो। नाम्बार 3 दा घान ट्रेन। बे ट्रेनआ अस्ट्रेलियानि गोलावसिन गंसे पेसेन्जार ट्रेन। बे ट्रेनखौ धोनि सुबुंफोरनि थाखायल' बानायनानै होनाय जादों, मानोना बे ट्रेन सिंनि जिरायग्राफोरा गासिबो हटेलफोरनि बायदि। लोगोसे बे ट्रेनआ जोबोर गोलाव। बे ट्रेननि गोलावथिया गासै 1098 मिटार। बे ट्रेनखौ 2004 मायथाइयाव बानायनाय जादोंमोन। नाम्बार 4 सनान म'न'रेल। बेयो टेक्न'लजिनि मोनसे सिनायथि, मानोना ट्रेनआ ट्रेकनि एबा साइटिनि सायावसो खारो, नाथाय बे ट्रेनआ ट्रेकनि एबा साइटिनि गाहायावसो खारो। बे ट्रेनआ नायनो थाखाय जोबोर समायना। बे ट्रेनखौ नर्मेल ट्रेन थांनो हायै जायगाफोराव थांनो थाखाय बानायनाय जादों, मानोना बे ट्रेनआ नोगोरफोरनि गेजेरफोरजोंबो थांनो हायो। नाम्बार 5 भार्चुएल ट्रेन। लामाफोराव खारबाय थानाय गारिफोरखौथ' जों सानफ्रोमबो नुबाय थायो, नाथाय बे ट्रेनआ ट्रेकनि एबा साइटिनि सायाव खारनाय नङा। बे ट्रेनखौ जों लामाफोरावसो खारनाय नुगोन, जेराव चाइनानि जुजाव नोगोराव सालायनाय जागोन। बे ट्रेनआव लिथियाम बेटारि बानायनानै होनाय जागोन। बे बेटारिया 10 मिनिटआव चार्ज जानानै 25 किल'मिटारसिम खारनो हागोन। बबे ट्रेनखौ नोंथाङा साबसिन मोनखो अन्नानै कमेन्ट खालामदो। लोगोसे भिडिअखौ नोंथांनि लोगोफोरनोबो शेयार खालामनानै होदो, मानोना नोंथांनि लोगोफोराबो मिन्थिनानै लानो हायो।